हेलौ लोगोफोर, बेनो आंनि दिनैनि गिबिसिन ब्लग। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै गोजोनगोन। दिनै जोंहा काजोलगाव सोरजिगिरि बाथौ मन्दिराव थांनो नागिरदों। नोंथांमोनहा दा नायलांबाय थादो। दा जों थांगासिनो, काजोलगाव मोनथ'वाखै। काजोलगावनि साहा दावखोनांगौ जायो मन्दिरा। फाइनालि जों दा काजोलगाव मोनफैबाय। दिनै काजोलगाव बाजारावसो रबिबारबा जायो। दा नै जों मन्दिर मोननोसैयानो। माखासे शटखौ आं लाबोबाय थानाय जायासै। मन्दिर गेटनिफ्राय आं दिन्थिफिननोसै। लोगोफोर, बेनो जाबाय सोरजिगिरि बाथौ मन्दिरनि गेट। बेजों हाबहोथ'नाय जायाखै मानोना बेखौ हाबफुंजोबथ'वाखै। बै जाबाय मन्दिर, बेबो बानायगासिनो। दा बेनि गाहायावसो फुजाखौ होयो। नैबे जाबाय आलु गायनाय। बिसोर गासिबो मन्दिराव फैनायजोब। नैबे जाबाय सोरजिगिरिनिनो माइबं बाथौ फरायसालि। बेनि सोरगिदिङै गासिबो आबाद मावजोबनाय। नैबे बिथां गेरेमसा आरो नै बिसोर फरायसाफोर केराम गेलेदों। नै कफियाबो जा मोजां जाखाबाय, थोबबाथाय लांफैखागोन आङो। माइबं बाथौ फरायसालिनिनो गार्लस हस्टेल बियो। नैबे अफिस, बेहा बयज हस्टेल। बिसोरो DY 365 निफ्राय फैनानै जोंनि सोरजिगिरि आरज मेथाइखौ खेबफैदों। गाहायगिरिजों लोगोसे बिमागिरिमोनहा सोरजिगिरि फालिजों बिसोरखौ बरायदों। God bless you for a long life. दानिया सोरजिगिरि आरज मेथाइ खननो रेडि जानोसै।
बेखिनियानोसै लोगोफोर आंनि भिडिअ बानायनाया नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा आंखौबो सापर्ट खालामदो आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दं होननानै गोजोन्थों।